नेशनेल हाइवे बन्द रख खालामनाय बा रेलवे लाइनखौ बन्द खालामनाय बिथांमोनानो गासिबो बै समाव एबसुनि आफादखौ बिथांमोना दोलै नोगोरै फैनानै ओनसोलनिफ्राय ओंखाम जाया दै लोङा फैनानै सापर्ट खालामफैदोंमोन। माखासेखौ जर जबस्ति बिथांमोना हयथ' गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायाव खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो गोदान बोसोर जिहेतु जोंहा बैसागु बोथोरनिबो शुभकामना खावलायहरनाय थाबाय। जोबोद मोजां प्रश्न। दिनै जोंहा लकसभानि थाखाय बयबो दोलोआ गाव गावनि दोलोनि बिजाथिखौ देरहानो थाखाय खामानि मावलायगासिनो दङ। दा बेबायदि खामानि मावनायाव आं बनगाव ब्लकनि इनचार्ज हिसाबै बिपिएफ दोलोनि आं जथेस्थ' दिनैनि दिनावहाय आङो गिदिंगासिनो दं बा जोंनि ब्लक लेभेलनि जेसेबां सेल विंसफोर दङ बा प्राइमारि लेभेलनि जेसेबां विंसफोर दङ बयबो खाथिलायगासिनो दङ, खस्थ' खालामगासिनो दङ आरो जोंनि खस्थ'आ निस्सय मोजां फिथाइखौ जों मोनगोन होननानै जोंहा मोनसे आसा दङ। सोरबादिया बिथांजों जगदान जादों आंनि नुनायावथ' जोंनि बिपिएफनि कर्मकर्ताफ्रा बा एक्टिभिस्टफ्रा रावबो बेजों असे जाय बिपिएफजों लोब्बा थानाय रावबो दिनैसिम थाङाखै। दाखालि बै पाटगाव कासिबारिनिफ्राय माखासे मिसा प्रलंग होदों, बिसोरो होआखै नङा, अरुणदय होगोन माबा होगोन होननानै होदों। दानि बिथांमोना बे रोखोम इउपिपिएल बा बिजेपि बिथांमोना बे रोखोम खालामगासिनो दङ। जायगा जायगा अरुणदयनि फर्म रानलागासिनो दं। दा अरुणदयनि फर्मा बेसेबां सैथो आं नुवाखै दासिमबो, खिन्थु रायजो राजाफ्रा आं हाबला खोन्थायो अरुणदय स्किम होगोन नङाबा जोंनि दोलोआव फैयाब्ला नोंसिनि न' दानगोन मा दानगोन बे रोखोम सिगि सुगा खालामनानै माखासेखौ जर जबस्ति बिथांमोना हयथ' जोंनि गामिनि कयेकजन एसे बुजिनो रोङै जोंहा मानसिफोर दङ, बिमा माहारि सोरबा गिनानैबाबो हयथ' बिथांमोनहा बेखौ बिदि थांमारोब्ला जों जुदि मोनमाराब्ला जोंहा बेसेबां खहा जागोन बेखौ साननानै हयथ' साफा सानै बिथांमोनजों जर जबस्ति प्रेसाराइज खालामनानै हयथ' थांदों जानो हागौ बा लांदों जानो हागौ बिथांमोना। बनरगाव समस्तिनिफ्राय नोंथांमोननि जिथु बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारि बिथांखौ देरहाहोनायाव नोंथांमोना बेसेबांसो जाफुंसारनो हागोन होनना सानो बनरगाव हिसाबै? जोंनाव बनगाव ब्लकआवहाय 54,000 भटार्स दङ। दा कास्टिंआ जागोन नियार अबाउट 46-47,000 कास्टिं जागोन। आं दिनै रोखा बुङो बे बनगाव बिपिएफ दोलो जानानै आङो 27,000-28,000 आङो दिनै खाम्फासारनि थाखाय आङो रेडि जानानै दं। जोंनि भटार्सफ्रा मोजां मोननानै जयेन जाहैनो थाखाय थियारि जानानै दं होननानै बुंदों बिथाङा, बेसेबांखिनि सैथो बाथ्रा बेयो? बेथ' मिसा खोथा। बिथांमोना जुदि बिदि बुंदोंब्ला बे आं दहाय बुंनाय बादि थगायनानै जर जबस्ति प्रेसाराइज खालामदों, नोंनो स्किम हरगोन नोंनो माबा हरगोन होननानै। दा बिथांमोनाथ' थगायगासिनो दं। ओरै 8 बिघा खरि हा रानगोन होननानै दाखालि मोनसे जायगायाव पाटगाव प्राइमारियाव बे गासिबो जोंनाव फटेज दंजोबो 8 बिघा हा होगोन आरो स्किम होगोन होननानै बिथांमोना थगाय जर जबस्ति जोंनि मानसिफोरनि न' हाबनानै बे रोखोम मिसा खोथा होगासिनो दङ। स्किम होगोन बा हा होगोन होननानै बिथांमोना बे एजेन्डाखौ लादों खोमा देग्लाय इलेक्शननि पारपसाव। दा बे खिन्थु बे मिसा खोथा जिबनाव बे जानो हाया आरो बे बिथांनि साननाया गावजों जुदि खयजन जयनिं जागोन बिथाङा देखायथों, जों होनबासो बुजिगोन। जा नोंथांमोननि सिगाङाव देखायथों बिथाङा खयजन बिथाङा जयनिं जाहोनो हागोन जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय, होमबानो मिथिगोन। बेनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जिहेतु जोंनि बर' जाथिया आन्दलनकारि जाथि, गोदो एबसुनि आन्दलनाव बिथांमोनानो नेशनेल हाइवे बन्द रख खालामनाय बा रेलवे बन्द खालामनाय बिथांमोनानो गासिबो बै समाव एबसुनि आफादखौ बिथांमोना दोलै नोगोरै फैनानै ओनसोलनिफ्राय ओंखाम जाया दै लोङा फैनानै सापर्ट खालामफैदोंमोन। दिनै बिथांमोनखौ जाय मानसिया न' गैजानो रोङै बिथांमोना जिहेतु जोंहा ट्राइबेल हिसाबै जोंहा मोनसे बेल्ट ब्लक एरियायाव जों थानो मोनो बा बबेबा एरियायाव जों थानो मोनो, बेफोरबायदि जायगाखौ दिनै निश्चित खालामनाया उदखाट खालामनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनोबा बिथांमोना सरकाराव थानानै बिथांमोननि जानाय लोंनाय
थानाय बोरै थादों बेफोरखौसो अनसुंथायै मदद खालामनांगौमोन खिन्थु बिथांमोना दिनै टटेलि फेलार जाबाय बिसोरो आरो गोदानै बे खामानिखौ आरो मावनो हाला आं बेखौ क्लियार बुङो आरो बिटिसिखौ गाबथानांगौनि थाखाय बिपिएफखौ सापर्ट खालामनांगौ होनना नोंथाङा खावलायगोन नामा बिटिसिखौ गाबथानोबाथ' एकमात्र जोंनि गेजेराव क्लियार आं बुंगोन हाग्रामा सारनि अनगायै रावबो लिडार गैया दिनै बिटिसिखौ आवगायनि बादि सक्तिशालि बानायफिननो थाखाय दाथ' नोंथांमोना अपेन गासिबो मिथिजोबगौ दिनै मा जालांखो बिटिआरआव मा थांखो सिएसबि थांबाय 16टा डिपार्टमेन्ट थांबाय आरो गोबां नै दाखालिसो जोंहा दानि बे मा होनो बेखौ माइनुट्सआव दा नुजोब्बाय रायजो राजाया दाखालि डिएलएआव थांनानै बिथांमोना मा माइनुट्स दा जोंनि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि आफादगिरि बिक्रम दैमारि फंबाया दिनै रोखा खोन्थागासिनो रायजो राजानि सिगाङाव माइनुट्सआव मा लिरदों दा बे क्लियार जाबाय बिसोर टटेलि फेलार जाबाय बेखौ आं मिन्थिनो मोनो आरो